भिडिअखौ नायनायनि सिगाङावनो आं नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंगोन। नों जुदि बे भिडिअनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो गोसो दंब्ला नोंनि मेलेमाव खोबथे जानानै थानाय खफाखौ खुलि। मानोना खफा मारिना दोननाय बथलनि सायाव जों जेसेबां दै लुसारना होयोब्लाबो बे बथलनि सिङाव बे दैया हाबलांनो हानाय नङा। जुदि नोंबो नोंनि मेलेमनि खफाखौ खुलिनानै बे भिडिअनि रावफोरखौ खोनासङाब्ला नोंनि मेलेमाव बे भिडिअनि रावफोरा फंसेबो हाबहैनो हानाय नङा। बेनिखायनो नोंनि मेलेमनि खफाखौ खुलिनानै खोनासं। नों बेसेबां खारो, नोंनि देरहासारनाया नोंनि खारनायनि सायावसो सोनारो। जेसेबां नों गोख्रै खारगोन एसेबां थाबैनो नों नोंनि थांखिसिम सहैनो हागोन आरो जेसेबां लासै खारगोन एसेबांनो उन जानानै नों नोंनि थांखिसिम दावबायनो नांगोन। बेनिखायनो रावनिबो बाथ्रा दा खोनासं। ओरैबायदि स्पिडआव खार जेन उनाव नोंजों खारफानाय नोंनि लोगोफोरखौ नायनो नोंहा सम गैया। जुदि नों सेकेन्डसो सम उनथिं गोदोना फिदिंदोंब्ला नोंहा 1 सेकेन्ड सम लस जाबाय। बे 1 सेकेन्ड समखौ नों माब्लाबाबो मोनफिननाय नंलिया। बै लस जानाय 1 सेकेन्डआव नोंनि लोगोफ्रा नोंजों समानै सहैफागोन। बै 1 सेकेन्ड समानो नोंनि थाखाय बेसेबा बेसेन गोसामोन। बै 1 सेकेन्ड समखौ नों खोमानानै लाबाय। सोरबा मिनियो मिनिथों, सोरबा रागा जोङो रागा जोंथों, सोरबा बखियो बखिथों, नोंहा खारनांगौ खारबायल' था। मानोना नोंहा बयनिख्रुइ सिगाङाव सहैनो नांगौ। नों सानदों जानांगौ आंथ' हेमा दास नङा, एसेबां गोख्रों खारनो हानाय। आंथ' कुन्जलता बर' नङा, एसेबां गोख्रै खारनो हानाय। खारनो थाखाय नों कुन्जलता बर' जालायनो नाङा, हेमा दास जालायनो नाङा। आं नोंखौ बै हेमा दासनि फिल्डआव खारनो होआखै, आं नोंखौ नोंनि फिल्डआवसो खारनो होदों। गासिबो सुबुङानो गावबा गावनि मोनसे फिल्ड थायो, बै फिल्डआव जों बयबो खारनो गोनां जायो। जुदि नोंहा फिल्ड गैया, नोंहा थांखिबो गैया। मुकेश आम्बानीनि फिल्डआ गुबुन, थमास एडिसननि फिल्डआ गुबुन, हलिचरन नार्जारीनि फिल्डआ गुबुन, जमुना बर'नि फिल्डआ गुबुन। नोंहाबोथ' मोनसे आलादा फिल्ड दङ जानांगौ। आरो जुदि नोंहा फिल्ड गैयाब्ला दिनैनिफ्राय मोनसे फिल्ड बानायनानै लादो। जुदि नों माबा मोनसे मावनोब्ला गिबियावनो नोंनाव फिल्ड थानांगोन। बै फिल्डआव नों खामानि मावग्रोनांगोन। बै फिल्डनि नों चेम्पियनशिप जानो नांगोन। बै फिल्डखौ नों मोजाङै सिनायना लानांगोन। बै फिल्डखौ नों मोजाङै बुजिनो नांगोन। जायनाव फिल्ड गैया, जायनाव फिल्डआव खामानि मावनायनि प्रेक्टिस गैया, बेनाव देरहासारनायबो गैया। हेमा दासआ बै फिल्डआवसो देरहासार जादों जाय फिल्डआव बे खामानि मावोमोन। थमास एडिसनआ बै फिल्डआवसो देरहासार जादों जाय फिल्डआव बे खामानि मावोमोन। बेनिखायनो नोंनो फिल्ड नांथारगौ, मानोना फिल्डआसो नोंखौ देरहाहोयो। मुलुगाव जुदि जारिमिन रनसायनोब्ला जों जोंनि फिल्डआव खामानि मावथारनो नांगोन। बेनिखायनो दिनैनिफ्राय बानाय आरो गिनायखौ गारनानै, दुखु आरो खस्थ'खौ सौसिनानै, मोदै आरो गोलोमदैखौ लोंनानै नोंनि फिल्डआव नों खारदों, नोंनि फिल्डआव नों प्रेक्टिस खालामदों, नोंनि फिल्डआव नों खामानि मावदों। अब्लानिया नोंखौबो सानसे बे फिल्डआनो नोंखौ देरहाहोगोन जाय फिल्डआव नों खामानि मावदोंमोन, जाय फिल्डआव नों खारदोंमोन। थमास एडिसन मोनबायदि, हेमा दास मोनबायदि। भिडिअखौ जुदि नायनानै माबा मोनसे गियान मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो लोगोफोरनि गेजेराव जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम। आरो लोगोसेयावनो खाथियाव थानाय बेल महराव थुनो दाबाव, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्लानो जेन नोंनाव गिबिसिन सहैनो हानाय बायदि। दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।